अमा बेदराबो जि साइसलाय बरियाब्रा फेन्दानि मोदोम दिरि जानोल' दि जानो होनना फैखानाया जायाबा ओरनावलाय जाना सैमार में जानो दे ओरै फैयाखै हनै ओरैसो दादा मोदागोन नोंहा दा आगै फै सना फै लोखि फै मानसि संदों सना मुसुखाया माबानो जाबाय सना सङा दे आगै आंनि लोगो सना पापा फै न' जा गगोनो न' आगै होन सना माइनाव लोखि आंनि ओछानदो नै दनिसकाया लानो गगोनो नै माइरं होदों गगोनो ओइथिं गगोनो होदो गगोनो न' होनदो उछान बैथिं हो न' जा बैला बैथिं उदिनो जा टेस्टी Hello everyone, welcome back to my YouTube channel. नै दा माबा बेग सेक लानानै बिखुनजोनाव आलासि जाहैनो ओंखारलायबाय दाउ बेदर गोथाव जाहैनोसैलाय नै दनिसकायाबो ओंखारदों लांफाला नोंखौ आबैजों थादो दे आबैजों थादो बाय थांसिया था आबैजों थादो दे आबैजों थादो दे जों थांसै दे दनिसका था नोङो दे दनिसका बाय सुमा गाबोन फैगोन ने आयु नायलाय दे गाखोनोसैलै गाखोदो गोलैबालाय गाखोबाय दनिसकाया नै मानसि लागोन दिपुआव थाव सोफैदोंमोन दा सोखांबाय थावखौ दनिसकाया बाजायाखै दायो बाजासिगोन दनिसकाया बाजादो थांसै दनिसका थावा बिनिया मोजां नालाय ओंखायनो बिनिखौ सोबाय जों दा दिपुनिफ्राय फैफिनबाय मेन टाउनावबो दङ दिपुआ बिनि पेट्रला एसे गाज्रि नालाय मेन टाउननिया सोरनाबा इन्जिनानो गाज्रि जादोंनो बिनिखायनो बारा सोनाय जाया आरोना जोङो मेन टाउनाव बिनिखायनो जोङो बै महामुनि खाथि नैबे अरां रडनिखौ बांसिन सोनाय जायो आं दा सोना फैनायनिखौ बेनिफ्राय आं दा नै माबाथिं देउलखुन्दथिं थांगासिनो दङ देउलखुन्दनि बारबायानो देउलखुन्द बारनानै नैबेहाय मोनसे दालां मोनो नै औवा ब्रिज बेहाय माने टिकेट दाननांगौ आरोना फैसा होनांगौ बेहाय बारनायनि 30 थाखा लायो थांलाय फैलायबा बिनिफ्राय खनसे थांनायबा 20 थाखा आरो फैनायल'बा 20 थाखा बिदि आरोना थांलाय फैलाय बे लामाजोंनो फैफिनगोनबा 30 थाखाल' लायो आं दा नै हग्राजुलि मोनसिगोन बिराद मोजां जादों आरोना वेदारा बरियानो बोथोरा नैबेहाय लामाया एसे गाज्रिमोन गामिनि लामा हाबबाय नालाय लामायानो हाब्रुगोजा नै हाम्फेमोननि गामिनिया नै हाम्फेमोनथिं फैनाया सेस जों दा नै मोनसे सेन्टारनिफ्राय बे सेन्टारनि नामा माबा हासुलां सेन्टारनो बिनि नामा आंथ' बारा मोजां मिथिया हासुलां होननानै मिथियो आरोना बेलेगबो नाम थाबावगोन जानो हागौ सिगां समाव हाग्रा बायाखैमोन नालाय बेहाय सेन्टार गैयामोननो बेहाय माने हाग्रा बारियाव मानसिफ्रा लाखिनानै हासुलाङो ना मायोमोननो बेनिखायनो हासुलां सेन्टार थादों जाहैदों आरोना बे गामिनि नामा माबा सेन्टारनि नामा मेन हग्राजुलि बे सिदा रडजों फैयासै जोङो एसे बारस' फैबाय थादों नालाय लामाया बिराद गाज्रिथार अखा हानाय बोथोर नालाय अखायानो गारथारा नै दा जोङो हाम्फेमोननि गामि हाबबाय मोनसिगोनानो बिस्रानि न'खौ बारा गोजान गैलानो नै मोनफैबायानो जों फाइनालि
बिखुनजोनि न' मोनफैबाय नै बिहावनि न'आव दायो नै थांफैया औ तनिष्का लामायाव उन्दुबोबाय दे तनिष्का ए मोनफैबायलाय दासो दहाय नोंसोर हरबाय थाबा तनिष्का माबायाव बाइकआव थानायखाय हमाखै आङो Fiore. बाइकआव थानायखाय हमासै होनदां दहाय नोंसोर लालायना हरबाय थाबा फैनांगोन बेग लालायनानै ओं मोनफैबाय दे फैदो नोंसोरो दे बिखुनजोनाव मोनफैनानै नायलाय खामानि मावलायलायथारदोंमोन ना सुनो नागिरदों आरो ना ना बेदर थाइनोसै बाल्थिङाव फोनाङानो बाल्थिङाव बेदर फोनांना फोनाङा बा अमा बेदराबो जि साइसलायबावसो बरियाब्रा फेन्दानि मोदोम देलै जा नोंल' दे जानो होनना फैखानाया जायाबा एरनावलाय आयौ मा सोरखौ लोगो हमनो होनदोंमोनलाय नोङो गोसथोनायखौ लोगो हमगोनसो आदा फुजायाव फैनांगौ नै बिसिना दिंखल ना दंखल होनो बिखौसो सिरबावो आं नारनो हाला नै दैयानो सिलुख'यो मा होनदों बिखुनजोआबो दे मावदो सानैजों मा बुस्थु आंनो ना माबानानै लखबनानै ना ओमफ्राय जायगा मोनसे नांगौथ' दंबावोना गैबावोना गैलाबोबा नै बिसिना नारेंआ बाब थाइलालि नारेंआ जे थाइखादों ने आयु बिराद थाइखादों माला सानायमोन मा ना होनो इखो मा नालै इयो ना खुस कस बोनोलै सोरबा ना कस संनोसै आरोना दायो नाय दानिस्काया आबैनि फुलखौ नै बिबारखौ खाजोबदों नै दानिस्काया नै होसो दानिस्काखौ होसो दानिस्काखौ ओइ मावजि दं मियाव मावजि दं इथिं ओरै फै आया ओरै फै सोरनाव फैदों तनिष्का अबाव फैदों जोङो बामगोनसो आव होनदो दे बादो तनिष्का दे आं खालामगोन दे फै लेंहराहाय फिसाजोआ खम नंखाया लाबोदो इयाव लाबोदो फैदो